हेलौ लोगोफोर माबोरै दं? बिफां साया सिङाव जिराय जिराय दिनै इलेक्सननि रिजाल्टखौ नायगासिनो दङ हारसिंनो सिरि थान्दाय। दिनैनि दिना जोबोद मोजां, सान्दुंआबो जोबोर गोसायैनो दुंदों, बार खोलो खोलो बारदों। बिफां साया सिङाव जिरायनानै आरामसे टेनसन गैयालासे इलेक्सननि रिजाल्टखौ नायगासिनो दं। इलेक्सननि रिजाल्ट नायै नायै मोनसे खोथा गोसोआव फैदों लोगोफोर, मा होननो बुंब्लाथाय मोजां जागोन ना गाज्रि जागोन। दाखालि बावैसो साननैसो माने फेसबुकआव सानैसो मानसिया ओरैबायदि पस्ट होदोंमोन आरो, बिपि एबा देरहायोबा आंनि गोदोनाखौ हास'ना लागोन, सोरबा होनो बिपि एबा इउपिपिएलखौ फेजेनथारोबा आंनि आखाइखौ दानस'ना लागोन। रिजाल्टआ ओंखारनो बारा गोबाव गैला, मथा मथि मोनाबिलिनि 6 रिंगा जानाय लोगो लोगोनो गासैबो रिजाल्टआ फारि फारि आउट जाजोबगोन। दा मथा मथि 12 रिंगा जाबाय, 12 रिंगायालागै जेसे माने भट साननाय हाबाफारिया जागासिनो दङ। फारि फारि सोर लिडिंआव दं, सोर मा जाना दं, गासैबो रिजाल्टआ फैगासिनो दङ। दानिया बै फेसबुकआव पस्ट होनाय नोंथांमोना मा होनो, गोदोनाखौ दानस'गोन ना दानस'आ, आखाइखौ दानस'नो थियारि दंना गैया, गाबोन फुङाव दानस'नाय पस्टखौ फेसबुकआव नुनो माने जोबोद लुगैदो आरो। सोर सोर दानस'ना लायो, गोदोनाखौ सोर सोर हास'ना लायो, माने फेसबुकआव नायनो बिराद लुगैदो। खनसेबो बिटिसि इलेक्सनाव सोरबा सोरबा बबेबा गारियावबो बारसोमना थैगोन, बबेबा बिल्डिंनिफ्राय बारसोमगोन, सोरबा खर'खौ हास'ना लागोन, सोरबा माखौबा हास'ना लागोन होन्दोंमोन, रावबो हास'ना लायासै। नाथाय एबार एमएलए इलेक्सनाव जायखिजाया नोंथांमोना हास'थारगोन ना हास'थारा, नायनो जोबोद लुगैदो आरो माबायदि हास'यो। मोनसे खोथा लोगोफोर, जायखिजाया आं रावनिबो जानानै सोरबा बिपि एबा जेनोबाबो आं हास'नानै लानो हाया दै मोनसेबो बुस्थु। खर'बो हास'ना लानो हाया, आखाइबो दानस'ना लानो हाया, आसिबो दानस'ना लानो हाया, जेबो दानस'ना लानो हाया। इउपिपिएल देरहाबाबो जेबो दानस'ना लानो हाया। नाथाय बै फेसबुकआव पस्ट होग्राफोरा दानस'ना लागोन ना लाया, दानस'नो थाखाय थियारि दंना गैया। रिजाल्टआथ' आउट जागोन, आरो जायखिजाया गासै समस्थियाव भट साननाय माने समस्थिनि भट साननाय हाबाफारिया जागासिनो दङ। दिनै अल आसाम नाङैनो भट साननाय हाबाफारिया जादों, गुबुन गुबुन रायजोआवबो जादों, केरेला बेंगल माबा माबिफोरावबो जागासिनो दं भट साननाय हाबाफारि। नाथाय दा जों बिटिसिनि मानसि हिसाबै बिटिसिनिखौल'सो सावरायगोन नङा होमबा। इउपिपिएलआथ' एग्जिट पुल बायदियै सोरबा 15टा देरहायो, सोरबा 18टा देरहायो। नाथाय दा माथो सासेबो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा लिडिंआवबो थांनो हायाखै। सोरबा 15,000 फुटआव जेनना दं, सोरबा 27,000 फुटआव जेनना दं। नायलांबाय था फारि फारि। नाथाय बै दानस'गोन होनग्राफोरा दानस'थारगोन ना थारा गोदोनाखौ, खर'खौ जोबोद नायनो लुगैदों माबायदि दानस'यो। बिटिसिनि इलेक्सनावथ' दानस'ना लागोन, बिल्डिंनिफ्राय बाज्रुमगोन, माखौबा हास'ना लागोन होननानै थगायबायलै। एबारबो थगायबावखो ना माखो। जेननायाथ' इउपिपिएलआ गासैबो समस्थियाव माने गासैबो एलएसियाव आरोना मोसौ बोराय बायदि जेननो थांगासिनो दङ। दा मथा मथि मोनानि 6टायालागै रिजाल्टआ आउट जागोन, जेनग्लिजोबनानै दोखो दोखो जेननानै थांगासिनो दं। माने दिनै दोखो दोखो जेनगोन आरो। बाट मोनसे खोथा माने इउपिपिएलनि लोगो नोंथांमोन, आंहाथ' रावनोबो दुश्मन गैया, नाथाय जेननाय देरहानाय थाखायो। आं जेबो दानस'नाबो लानो हाया दै, गोदोनाबो दानस'नो हाया, मेगनबो एख्ल'नो हाया, आखाइबो दानस'नो हाया। बाट मोनसे खोथाया मा, जेनबोलाथाय एसे टेनसना जागोन। आंहा खिन्थु टेनसन गैया, बिपि एबा जेनबाबो टेनसन गैया, इउपिपिएलआ जेनबाबो टेनसन गैया। आरो बिपि एबा देरहाबाथ' जायखिजाया मोजाङानोसै, इउपिपिएलआ देरहाबाबो जायखिजाया आंनि थाखाय मोजां। मानोना इलेक्सन आरो राजनितिक बायदि बुस्थुदो आं जेबो चेलेन्ज खालामा, सोर देरहागोन सोर जेनगोन बेखौ माने क्लियार बुंनो हाया आरोना। नाथाय जिथु रिजाल्टनि अबस्था बेखौ नायनानै जेनगोनखौ नुहुरो आरोना। माने इउपिपिएलआ अल आउट जालांगोन आरो दिनैनि दिनाव, माने बेखौ हमदांनो हायो।
सासेबो देरहागोन ना देरहाया बेखौथ' आनान गसायासो मिथिसिगौ। जायखिजाया रायजो राजाया बेसे मोजां रायजो राजाया बेसे अनसायदों केन्डिडेटखौ बेखौ भगबानासो मिथिगौ, आनान गसायासो मिथिगौ जायखिजाया। नाथाय बै फेसबुकआव लिरोना बेसो मोनसे गिदिर खोथा। गोदना दानस'ना लागोन, आखाइ दानस'ना लागोन, बिल्डिंनिफ्राय बाज्रुमगोन, अबावबा सुइसाइड जागोन, बेफोरो गाज्रि खोथा दै जायखिजाया आंनि साननायाव आरोना। नाथाय रिजाल्टनि मथे UPPLआ आउट जानो थांगासिनो दं। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो दिनै वाइन शपआ बन्द'। जायखिजाया अल आसाम नाङैनो वाइन शपखौ बन्द' फोसावदो दिनैनि दिनाव। दायो जेननानै दुखु जायोबालाथाय वाइन शप गोजाखौथ' मोनलोंनाय नङा, जायखिजाया बन्द'। आरो जेसेबां दखानफोराव माने ब्लेकै फानो आरोना, सिरि सिरि फानो, बेहाय दामा बारा जागोन। नाथाय दिनैनि दिनाव क्वार्टारसेयाव 500सो जानो हागौ। इलेक्सननि रिजाल्टखौ जाय जाय नायगासिनो दङ नोंथांमोना मिथिखाबाय दिनैनि दिनाव जेनगोन ना देरहागोन। जायफोरा जेनगोन बायदि मोनखादों बेयो गंसे गंनैसो लांना दोनहैनाया मोजां, नङाबा हराव उन्दुनो हानाय नङा, नङा होमबा? आरो जौ गोरानफोर सोरनावबा दङबा, गोजा लोंनायनि हुदा गैयाबा जौ गोरानफोर लोङोबा, गिसिफोर लोङोबा बुथुमनानै दोनहैखानाया मोजां। UPPLनि लोगो नोंथांमोन दिनै गासैबो समस्थियाव जेनग्लिजोबनो थांगासिनो दं। जोंनि मानासावथ' देरहानो हाया UPPLआ, बाक्सायावबो देरहानो हाया UPPLआ, क'क्राझारावबो देरहानो हाया, आरो जेसेबां समस्थिफोर दङ मोनसेयावबो देरहानो हाया। बेनिखायनो जौनि बेबस्थाखौ खालामना दोन, बे साबसिन मोनसे मोजां आइडिया नोंथांमोननि थाखाय। जोंनाथ' अमा खासिया जायखिजाया रेडि होखाबायानो, नागिरनो थांदों मानसिफोर। दायो खोथैसिगोन आरोना अमा खासिखौ, बेसे गिदिरखौ बायखो जोङो। दायो मोनानि थाखाय स्पेसियेल मोनसे पार्टि दं जोंनिया। मानोना जोंनि मानासाव देरहानाया 100% गेरेन्टि। BPFआ दै, UPPLआ नङा। UPPLनिफोरा साननाङा बियो माने UPPLआ देरहागोन। जोंनिया BPFनिया मानासाव देरहाखानाया 100% गेरेन्टि। जों अमा खासि नागिरनो रेडि आरो रेडि माने मानसिफोर थांदोआनो, न'खरसे मानसिनियाव बायनो थाखाय थांखाबाय। लोगो मोनगोन दायो गुबुन गुबुन आपडेटफोरजों। नोंथांमोना नै लाइभ इलेक्सननि रिजाल्टखौबो नायलांबाय थादो।